BTR এৰিয়াত নিযুক্তিৰ দায়িত্বটো হ'ল BTR কৰ্তৃপক্ষ ইয়াত অসম চৰকাৰৰ লগতটো একো নাই नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायनाय बाहरग्रोनाय थाबाय चिरांनि मार्टिन नार्जारी XNDB नोंथांमोना गोबाङानो जानो हागौ सिनाय मोनो बिथांखौ नागिरना मोनिनि जाहोनाव बिथांनि फंबाय आरो बिमाखौ पुलिसा स्टेटमेन्ट लानि होननानै पुलिस स्टेशनाव लेंहरदोंमोन आरो थांनायनि उनाव बिथां फंबायखौ आरो बिमाखौ पुलिसा लाखिना दोनो लोगोसे बिथांनि फंबायखौ दिनैसिमहालागै हगारनानै होआखै आरो बिमाखौ हगारनानै होबाय बेनि सायाव बिथांनि बिनानावा खौरांगिरिफोरनि गेजेराव स्टेटमेन्ट होयो लोगोसे बिनानाव आरो रायजो राजाफोरा बेनि फंबायखौ थाबनो हगारना होनो थाखाय सुलुंनि गेजेरजों फोरमायो बेनि अनगायैबो BTRनि प्रमोद बर' सारा BTR ओनसोलनि रिजर्ट एबा क्लाबफोराव जाबाय थानाय गुसुं ड्रेस गाननायनि सायाव रोखायै एक्सन लागोन होननानैबो फोरमायदों लोगोसे मैया दाख्लै जानानै थांनाय जे इनकाउन्टार उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो बे केनाराम बसुमतारी होननाय इनकाउन्टार जानाय मानसिया केनाराम नङा होननानै सुलुंनि गेजेरजों लोगोसे नखरनि बिसिनि गेजेरजों मिथिना मोनो जि केनारामनि जायगायाव डिम्बेश्वर मुसाहारिखौ इनकाउन्टार खालामनाय जादों होननानै डिम्बेश्वर बसुमतारीनि बिसिया फोरमायदों गावनि हौवा होननानै जुदि डेड बडिखौ फबनानै लादों गामिनि रायजो राजा लानानै मानो लायाखै फबाखै इयो गामिनि रायजो राजा लानांगौमोन ना लानाङामोन इयो दा जोंनिया गामिनि रायजो राजा गासिबो फैजोबदो जोङो लाना फैजोबदो जोंनिया सिनायजोबखानाय रायजो राजाया डेड बडिखौ नुनानै गावनि फिसायनि गोथै सहखौ न'सिम मोननो थाखाय पुलिस स्टेशनाव स्टेटमेन्ट होयो लोगोसे स्टेटमेन्टनि गेजेरजों खोथाया सोरनिया थारमार बेयो ओंखारगोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय बर' रायजोनि थाखाय BTR माब्ला साख्रिनि खौरांफोरा ओंखारगोन माब्ला साख्रिफोरा ओंखारगोन बे जोंनि गोसोआव सोंथि जायो न BTR এৰিয়াত নিযুক্তিৰ দায়িত্বটো হ'ল BTR কৰ্তৃপক্ষ ইয়াত অসম চৰকাৰৰ লগতটো একো নাই গতিকে BTRৰ যিখিনি স্কুল আছে 3rd গ্ৰেড 4th গ্ৰেড 2nd গ্ৰেড গোটেই নিযুক্তিটো BTRে কৰিব তাততো অসম চৰকাৰৰতো কোনো হস্তক্ষেপ নাই খালি অসম চৰকাৰে এটাই কাম কৰি দিব লাগে তেওঁলোকক টেট পাতি দিব লাগে তেওঁলোকে ৰিকুৱেষ্ট কৰিলে আমি টেট পৰীক্ষা পাতিব পাৰোঁ लोगोसे XNDB आदामोननि केसनि खोथाफोरा मा जाखो गोबां दुखु नाङो मानोना बिथांमोना आसामनि बाहेरावबो केसनि थाखाय हाजिर जानो गोनां जायो बेनिखायनो बाहेराव थांनो गोनांबा बा बायजोआव थांनो गोनांबा गोबां रांनि गोनांथि जायो बेनिखायनो दुखु नाङो आरो गोबां केस दङ आसामनि बाहेरावबो आरो बेफोर केसफोरा बायनाया मोजां मानोना गोबाङानो जे बाहेराव थांनांगौ आरो रांनि गोनांथि गोबांनिनो आरो मिथिखागौ जोंनि समाजाव बेसेबां सोरा रां दङ गोबाङानो रां गैया XNDB आदामोनाबो बेनिखायनो दुखु मोनो बेफोरबायदि केसफोरा थाबनो जोबनांगौ बेफोरबायदि थासारियाव दिनै दा गोजोन फैनांगौ बिसोरनि जिउआवबो बा बिसोरनि समाजनि गेजेरावबो बिसोरनि न'खरावबो स' बेखौनो आसा खालामो नोंथांमोना मिथिगौबा सोरबाफोर कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ जुदि नायनानै नोंथांमोना मोजां मोनखो लाइक खालाम शेयार खालाम आरो जय बर' हारिनि थेंक्स फर वाचिं भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों बाय बाय